जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै दिनै जेनबाय नोंनि जेनजेरा फाथांखो नों आरामसे नोंखौ रावबो माने बासायनो फैयासै जों जेनबाय आरामसे जेनबाय नों मा जाखो नोंखौ दिनै जेननायनि उनाव बै समनि दादागिरि एबसुनि दादागिरिया थालिया बयबो मिथिगौ दा नोंहा जेबो गैला दा नोंखौ सैमाबाबो सोङा सैमाबो लामा हगारा बे अबस्थायाव फैबाय दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे एनडिएफआ जे एथ' सेक्रिफाइस खालामदोंमोन 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइसखौ बिसोर एखे दै खालामना होबाय जेबो गैला फिसा जेबो मिनिं गैया बिसोरनि सेक्रिफाइसआ प्रमद बर'मोन दिफेन बर'मोनसो खालामबाय दा दिनै माने एनडिएफनि माने खुनु कन्ट्रिबिउसनखौ बिसोर दिनै दोनाखसै जातिनि गेजेराव माबा मोनसे बुंनो हानाय एनडिएफआ जेबो गैला दा हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जों नुनो मोनदों जे नैबे जालांनाय जे आसाम एसेम्ब्लिनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ सासेबो बिजाथि देरहानो हायाखिसै बेनि गुबै जाहोना मा एबा बेनि जे सासेबो देरहायैनि खारना मा दा जोङो इउपिपिएलखौ थांनाय आसाम एसेम्ब्लिनि माने इलेक्सन बेयाव 18 जन केन्डिडेट होनाय जों नुनो मोन्दोंमोन दा खिन्थु रिजाल्टआ बिसोर सासेबो देराखै जिर' जाबाय बिसोर जे जिर' जाबाय जेनजोब्बाय जेरावबो बिनि जाहोनफ्रा आंनि बिजिरनायाव मोननै बाहागोआव माने बिजिरनो हायो मोनसेया जाहैबाय जे रायजो राजानि थैनि सहि लालायनानै बे बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बिसोरो मेम'ना हैबाय दिल्लीयाव दा बिसोरो एकर्ड खालामनानै लाबोबाय पिस एकर्ड बेयाव बड'लेण्ड रायजो नाङा होननानै बुंबाय दा बे एक नम्बर बिसिनि दायनिगिरि बिनि उनाव बे बिटिसिनि जानाय गोहो सिक्सदलनि गोहो बेखौ फोजोबस्रांनाय ओमफ्राय बिटिसिखौ फोजोबनाय बे मोनसे बिनि माबाया जेरैहाय उदाहरन हिसाबै जे एक नम्बराव बिटिआरनि 3.2 साबक्लस बेयाव बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय बे मोनसे ओमफ्राय बे 3. साबक्लस 3 आरोबाव बिटिआर एकर्डनि बेयाव बिटिआरआव 60टा सिट बारायबा ट्राइबेलफोरनि थाखाय थाखानाय माने ट्राइबेल रिजार्भ सिट 10% बेबायदि होनाय जागोन माने 6टाल' होनाय जागोन होननाय दा बेफोरो जिनिसा जोंनि सिक्सदलनि पावारखौ खोमानाय दा बेबो मोनसे दाय ओमफ्राय लोगोसे 4.4आव बिटिसिखौ सिइअनि गेजेरजों सालायगोन माने सिइअजों सालायोब्ला थारमाने बेयो पन्सायती राजाव फैबाय बेहा मोनसे कम्पानिनि सिइअआसो माने सालायफैसिगोन बेबायदि मोनसे बेबो मोनसे ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 4.6आव बिटिसिनि गोहोफोरखौ डिसिफोरनो हरनाय बे बिटिआर एकर्डआव दङ ओमफ्राय 7.2आव बे बिटिसिनि जेसेबां ग्रिजिं फिल्ड माने पिजिआर बिजिआर माने ओमफ्राय कासटलेण्डफोर ओमफ्राय रिभारेन एरिया ओमफ्राय फरेस्ट लेण्ड बेफोरखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय बेबो मोनसे ओमफ्राय मोनसेया जाबाय जायनाखि सुक्तिखारि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा हाइनास केसाव जेल जादों हाइनास केस गोनांफोर बिसोरखौ जेलाव थाफिननाय आरो बिसोरनि प्रति जेबो माबा गैयै गनांगौ गनाङा बिसोरनि केसा उइद्र' जानांगौ जानाङा जेबो गैयै दा बेफोर मोनसे खारन ओमफ्राय गुबुन बाहागो नैथि खोलोबनि जायनाखि खारन बियो जाहैबाय बिसोरो गावसोर माने नंखाय सुक्ति खालामनानै लाबोबाय बिटिआर बे बिटिआर सुक्तिखौ माने मोजां होननानै माने इस्टाब्लिस खालामनो थाखाय बिसोर नंखाय खोथा बुंबाय थाबाय बिटिआर बिराद गिथार ओमफ्राय आर्टिफिसियेल माखासे बाथ्रा बुंलाबाय बिसोर रायजो राजानि बिराद एसुरेन्स होलाबाय बिसोरो जे न'खर न'खर साख्रि होगोन बिटिआरआ गिदिरथार दा डिसिनि पावारा माने जोंजों फैबाय एसपिनि पावाराबो जोंजों पार्सनेलि फैबाय बिदि होनलाबायना बुंबाय दिफेन बर'मोन उरखाव गोरा ब्रह्ममोन ओमफ्राय जों प्रमद बर'मोन दा बेफोर नंखाय बाथ्राखौसो बुंलाबायनाय फोलालाबायना होनाय ओमफ्राय लोगोसे सुइजारलेण्ड बानायगोन होननाय बाथ्रा
नङैनि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय बिदिनो बायदिसिना माने प्रग्राम लानाय जेनेबा बे लेन्ड मेला खालामनाय ओमफ्राय स्पर्ट्सनि बायदिसिना प्रग्राम लानाय बेफोर माने आसल जानाखि जेंना आसल इसु बे इसुखौ डाइभार्ट खालामनो थाखाय बिसोर खालामदों दा रायजो राजाफ्रा बेखौ हमदों आरो 17 बोसोराव हाग्रामा महिलाया जेबो मावाखै होननाय बेबो नंखाय इसुमोन बेखौ रायजोफ्रा बुजिदों ओमफ्राय लोगोसे सान्थि फैबाय बिटिआरआव बिटिआर सुक्तिनाव सान्थि फैबाय आगोलाव हाग्रामानि समाव सान्थि गैयामोन बे बाथ्रा बुंनाय हरै बे बिटिआर फैनायनि उनाव माने प्रमद बर'मोनहानो माने बे जोंसारमोन जौरबमोनखौ गावथारहोदों आरो नों बे हेमन्त नार्जारि बे गियानपुरनि झारबारिनि बेखौ गावथारनाय जों थाख्लायदियाव लांनानै नाबेसर बसुमतारी गावथारनाय आरो गोबां इभिकसन खालामनाय हाग्रा बंग्राफ्राव बेफोर गोबां दुखु दाहा साबजारला जानाय बेफोरखौ दिनै माने रायजोफ्रा मिथिजोबदों खिन्थु बिसोरो ओरैनो माने गावसिनि दाय दसखौ दोनखोमानो थाखाय बिटिआर सुक्तिया जोबोर गाज्रि बेखौ दोनखोमानो थाखाय बिसोरो आर्टिफिसियेल माखासे बाथ्राखौ बुङै बुङै रायजोखौ मिसलाइड खालामलांदोंमोन खिन्थु बिसोरो मिसलाइड खालामनो हायाखै ओमफ्राय बेबादिनो रन्जन दैमारिखौ गबाय होनलायनानै उरखावग्रा ब्रह्ममोन बादि मानसिया नोङो नंखाय एखेबारे बाथ्रा बुंनाय बर' बिमा दानाय आर'नाइ बेखौ गोदोना बुंजासे गानलायनानै एखेबारे बिराद फुरथि खालामबाय बिटिआर एकर्डनि दा बे समाव माने उरखावग्रा ब्रह्मआ बुंबाय जे रन्जन दैमारियाबो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय दाथ' रावबोथ' गवाखै उदां अख्राङावथ' फैयाखै रन्जन दैमारिया दा बेखौ रायजोफ्रा नुबाय दा बेफोरबो मोनफा मोनफा खारन आरोखि नैथि खोलोबनि माने खारना बे सेथि आरो नैथि खोलोबनि माने खारन बेफोरो ओमफ्राय लोगोसे दा दिनै बे माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे एनडिएफआ जे एथ' सेक्रिफाइस खालामदोंमोन 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइसखौ बिसोर एखे दै खालामना होबाय आरोखि जेबो गैला फिसा जेबो मिनिं गैया बिसोरनि सेक्रिफाइसआ बेबायदि खालामना होबाय दिनै एनडिएफआ दिनै जों 35 बोसोर माने आन्दलन खालामनानै जाथियाव माबा मोनसे लाबोदों होननानै उमुक लाबोदों होनना बुंनो हानाय बिस्रा दिनै जेबो बाथ्रा फंसे गैलिया बेखौ सोर खालामखो बे उरखावग्रा ब्रह्ममोन माने प्रमद बर'मोन दिफेन बर'मोनसो खालामबाय दा दिनै माने एनडिएफनि माने खुनु कन्ट्रिबिउसनखौ बिसोरो दिनै दोनाखिसै जाथिनि गेजेराव माबा मोनसे बुंनो हानाय एनडिएफआ जेबो गैला दा मा होदों बिसोरनो मोनसे पुरस्कार हिसाबै उरखावग्रा ब्रह्मआ मा होदों एनडिएफनि पुरस्कार हिसाबै एनडिएफखौ टेररिस्ट होनना बुंबाय दानिया एनडिएफआनो टेररिस्ट 30 जुलाइ खालि एबसुआ प्रमद बर' उरखावमोन आरो दिफेन बर'मोन 30 जुलाइखौ माने एन्टि टेररिस्ट दे होननानै एनडिएफनि बेरेखायै फालियो बेसेबां अननायफोर दा बेफोर गासिबो खारननि थाखाय बे थांनाय जारि बिटिसि इलेक्सनाव जे सरि एसेम्बलि इलेक्सनाव जेनदों इउपिपिएलआ खारना बेनो आरोखि बेफोरनो सार जोङो नुनो मोनदों जे थांनाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो इउपिपिएल दोलो हिसाबै बिराद गाज्रियावहाय जेननो गोनां जादों आरो नै दाख्लैसो जानानै थांनाय जे आसाम एसेम्बलि बे बिसायख'थियावबो बिथांमोनहा गाज्रि भाबै जेनदों दा इउपिपिएल दोलो हिसाबै फिउचारावहाय बिथांमोननि थासारिया मा जाहैगोन बिराद मोजां कुइसन बेथ' नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोर जेनबाय सरकार दादोंमोन बिसोरनो बिटिसि खुंदोंमोन बिसोरनो दा खिन्थु बिसोरो जेननानै एखे सातथायाव फैबाय दा हाग्रामाया मालाय 28टा सिट देरहानानै बिटिसिखौ खुंबाय ओमफ्राय दा नै आरोबाव थांनाय जायनाखि एसेम्बलि इलेक्सन बेयावबो माने 18टा सिटनि गेजेराव माथ्र माने जिर'आवसो फैबाय बिसोरो सासेबो देरहासै अथ'सो हाग्रामा महिलारिया मालाय 11टा सिटनि गेजेराव 10टा देरहाबाय 10टा सिट दा बेखौनो माने फोरमान खालामनाय जाबाय बिपिएफआ जे बिसोरो बिराद गोख्रों स्ट्रं बेखौ फोरमान होनाय जाबाय दा बेफोरखौ नायब्ला नुयो बिसोरनि जिहेथु माबाया खमायबोगासिनो दं बिसोरो बिटिसि सरकार थानाय समाव इउपिपिएलआ थांनाय माने बिटिसि इलेक्सनाव देरहानांगौमोन बिसोरो पावाराव फैफिननांगौसो हायाखिसै आरो बिसोर नै थांनाय इलेक्सनाव आरोबाव एमएलए इलेक्सनाव बिसोरो जिर' जाबाय थारमाने बे फैगासिनो दं बिसोरो जोबनाय लामायाव फैसिगोन थानाय गैया आरो बिसोरनि जायनाखि माबा जन्ममोन इउपिपिएलनि जन्म बे जन्मआनोथ' प्रक्सि जन्म बुंनो थांब्ला प्रक्सि लिडारफोरनि प्रक्सि जन्म बिसोरो माने प्रक्सि आन्दलन खालामदों बिसोरो उरखावग्रा ब्रह्मखौसो बिसोर फार्स्ट बिटिसिआव 2005आव माने शिफ्ट खालामनो थाखाय बिसोरो हाग्रामायाव होखारनो नाजादोंमोन दावराव दावसि खालामदोंमोन बे प्रक्सि बिसोरनि माबामोन आरोखि नाजानायमोन ओमफ्राय बिसोर
माने बड'लेण्डनि मोनसे भुवा मोनसे प्रक्सि मुभमेन्ट खालामबाय बेबो बिसोरनि प्रक्सि मुभमेन्ट आरोखि दा बे प्रक्सि मुभमेन्ट खालामनाय प्रक्सि लिडारफोर बेखौ दिनै रायजोफ्रा बुजिबाय दा गथे बिस्रा दा इसु गैला जेबो बिसोरो दिनै मा होननानै बिसोर रायजो राजाजों फैनो थाखाय जेबो इसु गैला बिस्रा दा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रा बुंलायदों बे फैब्लानो माबाया दा बायगोन बिटि सरकारा बायगोन बे जाम्बा मानसिफोरनि बे राहा गैयियाव गोजावलाबायनानै बे खुर्लिफाराव माने बुथुमलाबायनानै दैयाव गबोब्ला राहा नागिरनाय बिसो जादों आरोखि बे मिसाथार बे 125 एमेन्डमेन्ट बिला बे मा जिनिस बेखौ रावबो बिसोर बुजियाखै ओरैनो बुंलाबायनाय रायजो राजा थगायनो थाखाय बुंनाय दा गथे जोङो बेखौ नुहुरो बिस्रा जिथु इसुआ गैला बिस्रा जेबो एजेन्डा गैला आरो बिसोरो प्रक्सि आन्दलन खालामनो फैनाय प्रक्सि नेताफोरसो गासैबो सेस दा गथे भबिष्यतआव इउपिपिएल दोलोआ थानायनि खुनु आसा गैया आरो बिसोर माबा मोनसे खामानि मावब्लाबो इउपिपिएल दोलनि जे प्रमद बर'मोन दिपेन बर'मोन उर्खावग्रा ब्रह्ममोन बिसोर जुदि माबा मोनसे लिडारशिप लाब्लाबो बिसोरनाव कुइसन खालामबाय थागोन सबसमायनो जे बड'लेण्ड रायजोखौसो मानो गारा मानो रायजो नाङा होननानै सहि खालामबोआ बे प्रश्नआवसो फैबाय थागोन बिटिसिखौ नोंसोर मानो सिफायनो नागिरा बे प्रश्नआव फैबाय थागोन रनन दैमारिखौ नोंसोर मानो गनांगौ होननानै जेबो बुङाखै बे प्रश्नआव फैबाय थागोन दा गथे बिसोर लिडारशिप होनायनि बिसोर गुनानै थाखाला बिसोरो जोब्बाय बिस्रा नेतृत्व होनो हाला आरो बेखायनो इउपिपिएलआ भबिष्यतआव माने दावगानो हाला बिसोर जोब्बाय आरो बेयावनो जोबसिगोन आरो बिस्रा बेखौ नुयो सार जोङो ससियेल मिडियाआव गोबां नुनो मोन्दोंमोन जे रायजो राजाफ्रा दिपेन बर'खौहाय बिसायख'थिनि बे आसाम एसेम्ब्लि बिसायख'थियावहाय होनांगौ होननानै दाबि खालामनायजों लोगोसे बिथांमोनहा मोन्दोंमोनबो दा दिपेन बर' जेननायनि जाहोना मा बेनि सायाव मा सानो सारा बिराद मोजां कुइसन मोजां बाथ्राखौनो बुंदों आं दा दिपेन बर'नि थाखाय दोंसे ससे मेथाइ आङो बेनो एसे रोजाबहोनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै जाम गोलैबाय थेबगां दुगाया हथ'सिरा सेलथाय माराया बेट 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 ओरै होननांसिगौ आरोखौ हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों हामदों साला हामदों दा बे दिपेन बर'खौ बिदि बुङाबा माथो बुंनो दालाय ओरैबायदि सेलथाय मारा दुगा मारामोन बे दा बे जेननायाव बर' फिसाफ्रा बयबो रंजादों खुसि मोन्दों बयबो बेखौ खुसि मोनदों आरोखि दा बेनि माखासे फल'वारफोर दङ बिसोरल' दिनैथ' बुंनो हागौ दिपेन बर'नि जानानै खयजन मानसि बे जाय मानसिया जातीयताबाद दङ जायखिया जातीय सेन्टिमेन्ट दं बिसोर खुनु दिन दिपेन बर' जेननायाव रावबो दुखु मोननाय नङा मोजांसो मोनगोन आरोखि दा नै बेनो जाबाय आं सोंनो लुबैदों आरोखि बे माने सेलथाय मारा मानि थाखाय जेब्ला रनजित देखा जेब्ला उपेन ब्रह्मखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिराद गाज्रि जादोंमोन बे आतंकबादि उग्रबादि बमा बेरफुनानै मानसि बुथारनाय मानसि बेखौ बोरै आसाम गभर्नमेन्टआ बिनि नामखौ बोरै माने हलिडे डिक्लेयार होदों होननानै बुंलायदोंमोन आरोखि बे दा बे समाव जों बयबो दावराव खालामदों बिनि फुथ्ला सावदों खिन्थु दिपेन बर'आ जेबो फंसे खोथा बुङाखै एबसुआ जेबो खोथा बुङाखै बे मा खालामदों सेलथाय मारा सुलानो माव थांदों बे माने नाथुराव थांदों आरोखि अरुणाचलनि नाथुराव थांबाय नाथुराव थांनानै मा खालामदों बे आर्मि ड्रेस गानलायबाय दाना आर्मि गस्ला आर्मि लंपेन्ट आर्मि जुथा गगल गोसोम गानलायनानै बेयाव माने माबा सुनि देवलनि सिनेमा शुटिं खालामबाय बेयाव बुंहैबाय दानिया एखायनो ओरैबायदि दुगा माने गावनिफ्रायनो 1,500 जन माने भलन्टियारफ्रा बे माबायाव काश्मीराव जम्मु काश्मीराव आर्मिफ्रा जेराव पाकिस्ताननि एक्सट्रिमिस्टनि बेरेखायै जुद्ध नांदों अपारेशन सिन्दुर खालामदों बे अपारेशन सिन्दुराव बाहागो लाहैगोन होननानै दिपेन बर'आ बुंदों आरोखि ओरैबायदि लासिं सिं बियो नोंहा मा ट्रेनिं दं नोंनि सेंग्राफ्रा बबेबा ट्रेनिं दं नामा सिलाय दांनायनि बेबायदि नोङो मालायनियाथ' गिलु बालु एक्सट्रिमिस्टजों जुद्ध नांनाय बे अपारेशन सिन्दुराव नों 150 जन मानसि फाथायनानै नोङो जुद्ध नांफानो ओरैबायदि लासिं सिं बे एबसुनि मान सनमानखौ सेस खालामदों आरोखि बिदि बुंनानै डिसक्रेडिट बे एबसुनि थाखाय सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ बिदि आर्मि ड्रेस गानलायनानै नों नाथुराव थांनानै बिदि बुंलाय हानाय बबेनिफ्राय खमथा मोनदों बे बिदि बुंनो नों बिदि हायो नामा बयबो मिनिदों बेखौ लासिंसिं बेखायनो आं बे मेथाइआव बुंनाया खाना बेनो सेलथाय मारा आरोखि सेलथाय मारा होननाया बेनो आरो बे सेलथाय मारा ओरैबायदि बाव सेलथाय माराय बेहा जेन जेट दंलायनो माबा जेन जेट गावखौलायनो एखेबारे इलेक्सनाव देरहानो थाखाय जेन जेटआ रेडि जाखाजोब्बाय गासिबो जेन जेटफ्रा गिलुबालु बाब मा जेन जेट बियो
जेनजिराथ' नोंनि जेनजिराथ' बे बिटिसिनि जायनाखि एसेम्बलि हाउस बेखौ बुख्रुबदों जेनजिरानो जाय एसेम्बलिखौ जाय सेक्रेटारिखौ बर'फ्रा माने हाजार हाजार मानसि थैनायनि उनाव मोनदों बे सेक्रेटारिखौ जेनजिरफ्रा बुफायदों जेनजिरफ्रा माने सिन्न बिन्न खालामदों आरो दिनै बे जेनजिरफ्रानो नालाय माबायाव दंलायो दाना दिफेन बर्डनाव ओरैबायदि सेलथाइमारा बे दुगा ओमफ्राय आंखौ लिंलायलायबाय एखेबारे दाराव दैखां नार्जारि फै आंखौ फैजेनदो आं नोङो माने न' भारा होनानै दोनगोन हटेल भारा होनानै दोनगोन नै फारसेथिं बुंबाय मा गावहा जेनजिर दं माने आंखौ थांनानै गिनानै सिगिखाबाय जेनजिर दङ होननानै आरोखि ओरैबायदि सेलथाइमारा मानसि बे आरो बे बुंबावबाय मा गाव माने जेनबालायनो जाथिया जेननाय जागोन जाहैबाय गाव इलेकसन जेनब्लानो जाथिया जेनगोन मा सेलथाइमारा मानसि बे बिराद सेलथाइमारा मानसि दुथां मानसि बे थेबगां दुगानाय खार'ना बेनो आरोखि नों जेनबा जाथिया जेनो नामा दाथ' बिराद मोजां जादों बेनि थाखाय जोंनि जाथिया उनाव अनेक माने फासयदों नांगौ समाव बे खोथा बुङाखै बे जेब्ला जनकमोन गावथारो फंसे खोथा बुङाखै बे जेब्ला माने हेमन्त नार्जारि गावथारदों फंसे खोथा बुङाखै बे जनक जोंसार गावथारबाथ' बिसोरखौ दुथां मानसि बिसोरो मोनसे सार्टिफिकेट दं गावथारनायखौ ओमफ्राय हेमन्त नार्जारिखौ जेब्ला गावथारो बेखौ मा बुंदों बियो बे समाव माने हेमन्त नार्जारिखौ गावथारनायलायनो फरेस्ट डिपार्टमेन्ट जानाय एनजिअफोर बियो खाम्फा बरगयारिया एपइन्टमेन्ट होलांनाय मानसिफोरसो गावथारदों होननानै बुंबाय नायनायसाय बेसेबां जघन्य बे ओरैबायदि माने दुथां मानसि बे गाज्रि मानसि बे दा बेबायदि दा आं मोनसे आरोबाव बुंबावनो लुबैदों सोंबावनो लुबैदों दिफेन बर' बे सानसुमा खुंगुर बसुमतारि डक्टर माने दिननाथ बसुमतारि डक्टर मंगलसिं हाज'वारि डक्टर अनजुलि दैमारि ओमफ्राय जवाहरलाल बसुमतारि ओमफ्राय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म बिसोर माबा दाय जादोंमोन ना बिसोरनि फुथुला सावनो मानो फुथुला सावा दिनैनिफ्राय नों माने बुंनायसाय मानो फुथुला सावा बे बिटिसिनि गोहोखौ जोबजा गिनानै बिसोरो गामि दानखौ नाङा होनना बुंदों आरहा दिननाथ मोनहा डक्टर मंगलसिं मोनहा सानसुमा खुंगुर बसुमतारिया गामि दानखौ मोना बिटिसिनिफ्राय बिटिसि 6 इयरखौ भाल लाखिनांगौ होननानै बुंदों बिटिसिखौ सिइअजों खुंनाङा होननानै बुंदों दा बेफोर मोजां खोथाखौ बुंदों बिटिसि 6 इयरखौ माने बासायनानै लाखिनो थाखाय दा बेफोरखौ बुंनायनि थाखायनो दिनै दिफेन बर'आ फुथुला सावदों बे माने गेदेमाफोरनि फुथुला सावदों दा बेसेबां जोलैनि हांगार बियो दिफेन बर'आ दिनै दिफेन बर'आ लाजिना लाजिया बेफोरखौ बुंला दिफेन बर'नो लाजिनायबो नामना दिनै मा सानो नोङो बेफोरनि फुथुला सावखांनानै दिनै नों मा सानो नोंनि गोसोआव एसेबो दिनै उनदाहा खालामनाय नोंनाव गैयाना नों फस्थायाना जेनेबा नोंथाङा एखेबारे बै समाव माने फरायसा आफादखौ ओरैबायदि माने माबाजों बाहायबोदोंनो माने इउपिपिएलनिसो मोनसे दालाय आफाद जेनेबा राजनिथि हान्जानि दालाय आफाद बियो बेबायदि बाहायबोदों गावखौ बिराद राजकुमार बायदि बाहायदों बे गगस खमलायनाय बे सिनेमानि राजकुमार बेबायदि गावखौ माने देखायबोदों बे गावखौ रावबो जेबो बुङा सोरबा बुंब्लानो बुजायो सोरबा बुंब्लानो सिगिजायो सोरबा माबा मोनसे बुंब्लानो मोजां खोथासो बुंदों बिटिसि एकर्डनि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बेखौनो बुनो नागिरनाय सिगिनाय सोरबा इउटिउबारखौ बुनाय बेथ' जादोंना सोरनिबा न' अन्थाइ खुबैनाय जादोंना सोर खालामा बे दिफेन बर' बे गावखौ बिराद राजकुमार बे समाव सानना लादों बे दिनै जोंखौबो नै दावराव दैखां नार्जारि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थनि दावराव दैखां नार्जारिखौ ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थनि सेक्रेटारि जयन्त बर' ओमफ्राय रावखुंगुर बसुमतारि ओमफ्राय आदा जनरलाल बसुमतारि बिसोरखौबो बे एबसुनि मानसिया दिफेन बर'नि थुननायाव दिफेन बर'आनो केस होदों जोंखौ दा जोंखौ केस होग्राफ्रा जाबाय दिलिप बसुमतारि बे काजलगाव एबसु अफिसनि राजु नार्जारि काजलगाव एबसु अफिसनि ओमफ्राय क'क्राझार पुलिस स्टेसनाव केस होदों जोंखौ धनन्जय नार्जारि सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु ओमफ्राय निरन्जन बरगयारि डेपुटि सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु एथ' दादागिरि नुबाय बिसोरो जों मा मावदोंमोन जोंथ' जाथिनिसो खामानि मावगासिनो दं गोरिब गुन्द्रासो खामानि मावगासिनो दं बेनि थाखाय जोंखौ केस होबाय नुवाखै बेसेबां अननाय बेसेबां गाज्रि मावदों दादागिरि बे बुजियाखै भबिसतआ मा जिनिस दा बिसोरनि माने खायदा कौशलावनो आं माने 91 दिन जेल जानांदों बे दिफेन बर'मोननि माने प्रमद बर' उरखावग्रामोननि खायदा कौशलावनो आं माने 91 दिन जेल जानांदों दा दिनै दिफेन बर'नि दादागिरि दिनै मा जाखो दिनै जेनबाय नोंनि जेननाया बहा थांखो नों आरामसे नोंखौ रावबो माने बासायनो फैयाखै जों जेनबाय आरामसे जेनबाय नों मा जाखो नोंखौ दिनै जेननायनि उनाव बै समनि दादागिरि एबसुनि दादागिरिया थालिया बयबो मिथिगौ दा नोंहा जेबो गैला दा नोंखौ सैमाबाबो सोङा सैमाबो लामा हगारा बे अफिसाव फैयो दे दिफेना आरो मा जाहैबावगोनथाय उनाव बे बुजियाखै बे भबिसतआ मा जिनिस बे बुजियाखै भबिसतआ
बिराद साननो गोनां भबिसतखौ साननांगौ सक्रेटिसआ जेब्लानाखि जेलाव सोरनिबा दोनजायो बेखौ बुंदोंमोन बेखौ माखासे जेल बेंग्राफ्रा जेब्लानाखि एथेन्सनि माने कर्टआ बेखौ माने लाइफ सेन्टेन्स डेथ सेन्टेन्स होयो हेमलक बिसि दौनो नागिरो अब्ला बेखौ बेंग्राफ्रा खारफानो थिनदोंमोन बे नों खारखोमादो ओरै होनदोंमोन बे बुंदों आइ एफ्रेड द फिउचार होनना बुंदों आं भबिसतखौ गियो आं मानो गारना खारनो फालाय आं सैथोखौ इस्टाब्लिस खालामनांगोन दिनै माने सक्रेटिसआ दिनै सारा प्रिथिबियाव सासे बिराद गिदिर फिलसफार होननानै दिनै बयबो गनायो बयबो मानियो बे दिफेन बर'मोनहा भबिसतआ मा जिनिस बुजियाखै बै समाव गाव एबसुखौ लानानै बिराद दादागिरि बेबायदि दादागिरिखौ आं खालामलांबाय थानो हागोन राजकुमार बायदि आं माने थांबाय थानो हागोन बे सानदोंमोन दिनै मा फैखो मा नुजाखो नोंनि दादागिरिया दा जेबो गैया जेबो सोलिया दा नोंखौ दिनै जिग' बयबो दिनै बुंबाय थागोन नोङो दिफेन बर' जाति फानग्रा नोङो जातिनि बेरेखा खामानि मावग्रा नोंनि बे जानाय जातीयताबादनि बाथ्रा जेबो मिनिं गैया नों ओरैनो माने बिसा खोथा बुंना रायजोखौ बोरै थगायहायो बेनि थाखाय बुंबाय थादों नोंहा दिनै नोंनि जायनाखि बुंनाय बे नोंहा जेबो मुल्य गैया नोंनि भबिसतआ खोमसि नोंनि फिसाफ्राबो नोंनि बिसिफ्राबो दिनै हयथ' आपसेट खालामगोन नों मा बिदि मावखो दुखु दाहा खालामगोन नोंनि जारिमिनखौ जेब्ला फरायो फिसाफ्रा नोंखौ दुखु मोनगोन लाजिगोन अब्ला दा नोंबो लाजिगोन जेराव ओंखारलांगोन नों दिनै लाजिसिं नों लाजिनाय मोनसिगोन दा नोंनि दाय दसखौ रायजोफ्रा एसे मख'गासिनो थासिगोन मिथिसिगोन नों मानो जेनखो दिनै बे जिनिसा रायजोनि गेजेराव फैबाय थासिगोन। सार दानि नैबे बिटिसिनि जे गोदानै जे सिफ जानाय हाग्रामा सार बे हाग्रामा सारखौहाय सारा मोजां खुंगिरि होननानै सानो नामा बा इयुनाव मोजां खुंगिरि हिसाबै खुंलांगोन होननानै सारा सानो नामा? दा जोंथ' हाग्रामाखौ बयबो आसा खालामदों जे मोजां खुंलांथों बे मोजां खुंलांथों होननानै रायजो राजाफोरखौ माने भट होदों एफा बुरजा 28टा माने एमसिएलए देरहानानै दिनै पावाराव लाबोफिनदों दा लुबैदों बयबो गोजोन खौसेथि लानानै खामानि मावलांथों बर'नि राव हारिमु थुनलाइ जौगानाय सिक्षा दिक्षायाव जौगानाय गेलेनाय बायदिफ्राव माने मोजाङै गोसो होनानै मावलांथों बेखौ बयबो रायजोफ्रा लुबैदों दा बिनि दिनाव हयथ' गोबां दिनै आसा खालामदों गोबाङानो दा लुबैनाया बारा जादों जों नुदों बे साबधान जाहाथे हाग्रामाबो जायो जों बेखौ बुंनो लुबैयो जाहाथे गोबां मानसिफ्रा दिनै सुजुग सुबिदानि थाखाय ओरै बारलाय नै माने आगोलाव बिपिएफआव जेबो मोनाखै होननानै इउपिपिएल बारलांबाय बिराद गिदिर खोथा बुंबाय बिपिएफनि एगेन्स्टै गाज्रि खोथा बुंबाय आरो दा नै बे मानसिया दिनै इउपिपिएल गारनानै इउपिपिएलआव मोनैखाय बिपिएफआव फैलायबाय दा बिपिएफ जानानै गिदिर खोथा बुंसैलाय दा बेफोरखौ साबधान जानाया मोजां दा जोङो जाहाथे बेफोरनि गेजेरजों जों जाहाथे गोरिब गुन्द्रानि जाहाथे मोननांगौ जायनाखि अधिकार मोनथाय बे जाहाथे माने डिप्राइभ जाया आरो जोंनि जायनाखि बर' हारिखौ जों जेरै रक्षना बेक्षन होनाय बिटिसिनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानाय जाथि दानाय हा हुनि रैखाथि जोंनि सिनायथि रैखाथि बेफोरो जाहाथे जोंहा खुनुदिन थालाङा खुनु खथि जाया गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबफैनो जाहाथे हाया बिनि थाखाय हाग्रामा सांग्रां जानांगोन जों बेखौ लुबैयो आरो जों बेखौ खावलायनो लुबैयो हाग्रामाखौ आरोबाव दिनै बे जेसेबां डेभेलपमेन्टेल खामानि जाया मानो बे गामि सिंनिफ्राय जाहाथे लाबोनानै माने लामा बानायनाय जिखि खामानि जाया मानो बेफोराव जाहाथे गामिनि जाम्बा जाम्बिफोरनि फिसाफोरखौनो जायगानि सेंग्राफोरखौनो लानानै जाहाथे खामानि मावो बिसोरबो जाहाथे जौगाथों बिसोरबो गरफा गरनै फैसा मोनथों सोरबा कन्ट्रेक्टर थाङोब्ला बेफोराव जाहाथे माने कन्ट्रेक्टराव जाहाथे खामानि मावनानै जाहाथे बे माने फैसा थाखा जाहाथे बे आरजिया जाहाथे बे जायगानि मानसिखौ लानानै जाहाथे कन्ट्रेक्टरफ्रा मावो बिसोर स्कप होयो डेभेलपमेन्टआ जाहाथे गामि सिंनिफ्राय फैयो आं बेखौनो हाग्रामा मोदारखौ माने खावलायो आरो आसा खालामो बिथाङा मोजां गोसो होनानै मावलांथों बिथाङा जाथिनि मावलांथों जिहेथु बिथाङा गोबां संग्रामजों फैनाय गोबां खस्थ'जों फैनाय आरो बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो बिटिसि सिक्स सिडुलखौ मोननो हादों आरो बिटिसि सिक्स सिडुलखौ मोजाङै लाखिलांदों मोजाङै मावलांदों जों बेखौनो जों आसा खालामो।